जोङो बोसोरब्रै बोसोरबा जालांबाय, नाथाय दिनैसिमबो जों बिजि खान्दाबो मोनासै, खुन्दुं मुथासेबो मोनासै होननाय सोदोबा जोंखौ एसे खथि खालामदों, जोंनि गोसोखौ आघात होदों। बेनिखायनो सोरबा गोरिबानो जादों, सोरबा भिखारियानो जाथों, इउपिपिएल परियालखौ जों सासेबो गालाङा, जों गासिबनोबो होलांगोन। नाथाय बे आसनिया इउपिपिएल दोलोनिसो आसनि, सरकारि आसनि नङा। बेयाव सोरबा बिपिएफ खालामब्ला खम्बल आवग्रिफैबा जानाय नङा, बेयाव सोरबा बिजेपि खालामनानै खम्बल आवग्रिफैबा जानाय नङा, बेयाव सोरबा कंग्रेस जानानै खम्बल आवग्रिफैबा जानाय नङा। बेखौ जों होनाय नङा, जोंनि माहाबिगोन बिथांमोना जों होनो हानाय नङा। मानो होनो हानाय नङा? बे जादों सरकारि आसनि नङा, जोंनि दोलोनिसो आसनि। जोंनि दोलोनि मानसियासो बेखौ बायनानै होफैदों गोजां बोथोरनि नामाव। बेखौ रावनोबो हरनो थाखाय जों गुबुन राजनितिक दोलोनो जों हरनो थाखाय बे बुस्थु बायनाय जायाखै। बेखायनो सोरबाफोर जुदि दिनैनि दिनावहाय सोरबा बिपिएफ जानानै दंबा, सोरबा बिजेपि जानानै दंबा, सोरबा गुबुन गुबुन राजनिति जानानै दङब्लाबो बिथांमोना जुदि खम्बल नांगौब्ला दाबावनो जयेन जानो हागोन। जयेन जानायनि उनावहाय मेम्बारशिप ड्राइभ खालामनांगोन। मेम्बारशिप ड्राइभ खालामनाय लोगो लोगो बिथांनोबो जों हरगोन, खिन्थु मेम्बारशिप ड्राइभ खालामालासिनो जों बिथांनो हरा। आरो बेखौबो जों बुंदों, जायफ्रा जाखि इउपिपिएल नि न'खरखा नाथायबा बिसोर मेम्बारशिप ड्राइभ लायाखै, बिथांमोननोबो जों हरथ'नाङा होननानैसो बुंदोंमोन। हरथ'नाङाबो, मेम्बारशिप ड्राइभ खालामग्रोदो ओमफ्राय हरदो होननानै बुंदों आङो। थेवब्लाबो जुदि आं दहायनो मेम्बारशिप ड्राइभ खालामग्राखौ थिनहरखादोंमोन, खालामखाजोब्बाय ना? बेयाव मेम्बारशिप ड्राइभखौ लाखाजोब्बाय ने? लायाखै होनबा? मबाइल गैया थाथ'थों, जेबो नङा, उनावहाय जागोन बेयो। जायखिजाया जोंनि उद्देश्यआ जाहैबाय ट्रेक्टर, खुनु नांगोलनि खोथा गैया, खुनु बिबारनि खोथा गैया। बेयाव जोङो ट्रेक्टर नङा होमबा, ट्रेक्टरनि सबियाव भट होनांगौ, बे खोथाया स्पस्ट। मानास सेरफां समस्तियाव, सुबाइजार समस्तियाव, थुरिबारि समस्तियाव सोर बिजाथि जायो बेजों खोथा गैया। ए बि सि डि जाय फैयो बेजों जोंहा खोथा गैया। जों मानसिनि मोखां नाया, जों खालि नायगोन ट्रेक्टरनि सबिया बबाव दं, बे ट्रेक्टरनि सबियाव जों भट होनांगौ। ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै आरोबाव बिटिसिआव दानि आथिखालनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौनो आरोबाव जोङो बिटिसिनि चिफ बानायफिननांगौनि मोन्थोरजों, चिफ बानायफिननांगौनि समायखिराजों जों दिनै गासिबो आवगायबोनांगोन। आरो जोङो बे खम्बलखौ जों बयनोबो हरगोन। बे जोङो खम्बल खुन्दुं माबा माबि होनानैल' जों जिराया, माखासे गभर्नमेन्ट आसनिफोर दङ, बै गभर्नमेन्ट आसनिफोरखौबो नोंथांमोनाबो मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे मोनलांबाय थागोन। जायखिजाया आङो जोबोद गोजोनबाय दिनैहाय बे माने बर' बाजार भिसिडिसिनि बेन्दोंआव बे बर' बाजार हायार सेकेण्डारि बुथ, बे बर' बाजार हायार सेकेण्डारि बुथआव थांनाय बाराव मा जानाय, मानो खमायदों? एबार खमायबा खिन्थु आं नोंसोरनो हरनो हानाय नङा, बारायथारनांगोन, मिथिबाय? बारायथारनांगोन। बारायनो हागोन हाया बेखौ दे बुजिबाय आं, नोंनो साबायखर बावबाय। आरो बांहोनो हागोन हाया नोंसिनि खाथि खाला दा बुंनोसै, नोंस्रा खम्बल मोनबाय मालाय जोंलायबो हरनोसै होनोब्ला फै, नोंबो फै, नोंबो फै, नोंनोबो हरगोन जों, आंनो बिनानै हरगोन, फै नों जयेन जाफै होननानै बेबायदि लिंनानै जयेन जाहोनो हागोन आरोखि। सोरबा बिपिएफ दङब्ला बेखौसो होनदों। खोथाया जाहैबाय ओरैहाय, नै आबौमोन मादैमोन, बिपिएफआ दिनैनि दिनावहाय खुनु पयदे सरकाराव फैया। हाग्रामाया गावनो बुंबाय थायो जों सरकाराव फैगोन, सरकाराव फैगोन, सरकाराव फैगोन, फैया। जों बेखौ मिथिगौ, जाय सरकारानाखि सरकार खालामनायनि उनावहाय सरकारनिफ्राय गोग्लैबाय, बे आरो जौगानो हाया, मिथिबाय? बे माब्लाबाबो जौगानो हाया, बे माब्लाबाबो सरकाराव फैफिना। बेनि फोरमान दङ, आसाम सरकाराव कंग्रेसआ मोनसे समाव सरकार खुंदोंमोन, कंग्रेसआ गोलैबाय, कंग्रेस आरो सिखारफिननो हायाखै, मिथिबाय? बिनि उनावहाय आसाम गण परिषद एजिपिया सरकार खुंदोंमोन, एजिपिया सरकारनिफ्राय गोग्लैबाय, बिसोरबो सिखारनो हायाखै, मिथिबाय? दा थद्रब जोंनि बिटिसिआवबो बिपिएफआ सरकार खुंदोंमोन, दिनैनि दिनाव बिपिएफआ गोग्लैबाय आरो बिथांमोनाबो सिखारफिननो हाया। जों बेखौसो गोदो गोदायनिफ्राय जों नुबोगासिनो दङ। राजनितिकनि अभिज्ञफ्रा पलिटिकेल साइन्सआ बेखौसो बुंदों, जायहा सरकाराव जिरायजेनबाय बे गोबाव समसिम सरकाराव जिरायहैयो आरो बेबो गोलैबाथाय बेबो सिखारफिननो हाया। बे जाबाय सिस्टेम, बेबो सिस्टेम, मिथिबाय? दा दिनैनि दिनावहाय इउपिपिएलआ मिनिमाम खमैब्लाबो 10निफ्राय 15 बोसोर सरकार खुंगोन। 10निफ्राय 15 बोसोर सरकार खुङोब्ला जोंनि सरकार दा बोसोरब्रैल' जादों, आरोबाव 11 बोसोर बाखि दं। बे 11 बोसोराव जोङो बे सरकारनि अंसिदार, बे सरकारनि सियार, बे सरकारनि अननायखौ जों लाखाजोबनांगौ। लाखाना होमबा लाखाजोबनांगौ, बे सानसेयावनो सान, मिथिबाय? जों खुनु पयथे कम्प्रमाइज खालामनाङा। दिनैनि दिनाव बिसोर फैफिनला। जों बिपिएफ गारनानै फैदों 7 जन एमसिएलए। चन्दन ब्रह्म फैदों। चन्दन ब्रह्मआ मोनसे टाइमाव स्टेटनि बे केबिनेट मिनिस्टार खनथाम जादों, खनसे डिपुटि चिफ जादों, बिपिएफनि फाउन्डार, लोगो आफादगिरि, मिथिबाय? आरो कमल सिं नार्जारि जोंनिनो एमएलए, खनथाम एमएलए जादों। खनथाम एमएलए जानाय मानसियाबो दिनैहाय बिपिएफ गारनानै इउपिपिएल जगदान जादों। जोंबो जादों, चन्दन ब्रह्मआबो जादों। ओरैनो जायाखै, जों थाखोमालायनि गेलेनानै जों जायाखै, जों मार्बल गेलेनो फैयाखै इउपिपिएलाव, मिथिबाय? जों मार्बल खेला गेलेनो फैयाखै। इउपिपिएला मोजां दिन फैगासिनो दं, बेखौ जों दों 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 नुहुरदों। ओरैनो फैयाखै जोङो, जों नुहुरदों मोजां दिनखौ। कमल सिं नार्जारिया नुहुरदों मोजां दिनखौ, चन्दन ब्रह्मआ नुहुरदों मोजां दिनखौ। बे मोजां दिनखौ नुहुरनानै बिथांमोना बे बिपिएफजों जेबो जानाय नंखाला आरो बिपिएफआ जिखुनु बायदि सरकाराव फैला, बेखौ मिथिनानै बिथांमोना दिनैनो इउपिपिएल हाबनानै थाखाजोबदों। बुद्धिफ्रा, बुद्धि गोनांफ्रा, जोंबो बुद्धि गोरों होनांगोन। पलिटिकेला जाहैबाय प्रफेसनेल बुस्थु, मिथिबाय? बेखौ जों बजबनानै लानो हानांगोन। बेनिखायनो नोंथांमोना खाथि खालानि सोरबा बेलेग राजनिति दोलाव दङब्ला बिथांमोनखौ बुजायनानै थाबैनो इउपिपिएलाव हाबहोदो आरो इउपिपिएलनि माबा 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 बिजौ हरबाय थानोसै, नङा होमबा? दे जाबाय, दे सान्दुङा बारा जाबाय। खुलुमबाय, thank you.